Hello everyone, it's Ansu once again. नोंथांमोनखौ फिरसे माने खनसेबो बरायबाय स' दिनै आङो नैबे ब्लगखौ बानायदों मोनसे स्पेशल जाहोनाव स' नोंथांमोनखौबो मोनथिहोनो लुबैदों दिनै जोङो बहा थांगोन होनब्ला बुङोब्ला जोङो दिनै सिनेमा हलाव थांगोन मोनसे मोस्ट अवेटेड फिल्म जायखौ बुङो अवतार बैखौ जों दिनै नायनो थांगोन दिनै जों जाय फिल्मखौ नायनो थांनो नागिरदों बै जाबाय सिक्वेल फिल्मसो माने अवतार 2 अवतार 1आ रिलिज जादोंमोन 2009 आव स' आफ्टर 13 years माने 13 बोसोरनि उनावसो बिनि सिक्वेलखौ दिहुननाय जादों दिनै माने 2009 निफ्राय दिनै 2022 नि डिसेम्बर मान्थआव लागै माने 13 years जायो स' 13 बोसोरनि उनावसो बिनि सिक्वेला ओंखारदों आरोना माने ओरैबायसा सम नांबाय बे फिल्मखौ बानायनायाव बिथां जेम्स केमेरुन डाइरेक्टरनि थाखाय माने नैबे अवतार पार्ट 2 खौ बानायनो थाखाय केमेरायानो एभेलेबल नङामोननो माने ओरैबायसा टेक्न'लजि नांगौमोन बिनो नैबे फिल्मखौ बानायनो थाखाय जितु केमेरा अवतार 2 खौ बानायनाय बेखौ बिथाङा एसेम्बलसो खालामना लादों माने सनि कम्पानि आरो लोगोसे बायदि बायदि कम्पानिजों लोगो नांनानै एसेम्बलसो खालामदों थाखानाय केमेराजों नङा माने थाखानाय केमेराजों बेखौ शुट खालामनो हायाखै एसेम्बल खालामदों स्पेशल माने बे सिनेमाखौ शुट खालामनो थाखाय स्पेशली बानायदों आरोना बे केमेराखौ स' साननो हागोन नोंथांमोना माने जेम्स केमेरुननि माथायाव माबायसा वर्ल्ड माबायसा थट्स फैयो होननानै ओरैबायसा मोनसे इमाजिनारि वर्ल्ड बानायदों बिथांमोना पार्ट 1 नोंथांमोना पार्ट 1 खौ नायोब्ला माने नायदोंब्ला मोनथिगोन जे मा रखम बै अवतार फिल्मनि भिजुअल्सफोरा आरो मा होनना बुङो बेलेग मोनसे वर्ल्ड क्रिएट खालामदो बिथाङा अवतार फिल्माव स' बै वर्ल्डखौ नोंथांमोना नायनो मोनगोन आरोना मा रखम वर्ल्ड जों दिनै दोङो मिस्टार केडी आरो लोगोसे सानैसो लोगोफोरबो दंबावो जोंजों बिथाङा तामुलपुराव नेदों आरो जोंना दिक्साबो दोङो फैगासिनो स' जोङो गासिबो लोगो नांनानै नैबे फिल्म अवतारखौ नायनो थांगोन स' नोंथांमोना मिथिगौना मोनसे सारप्राइजिं फेक्ट नैबे फिल्मखौ बानायनो थाखाय बेसेबां क्र'र नांदों स' बेखौ खोन्थानो थाङोब्ला नैबे फिल्मखौ बानायनो थाखाय नांदोंनो 2900 क्र'र इमाजिन खालामनो हादोंना बेसेबां जिर' नांगोन 2900 क्र'राव स' इट्स लाइक अ हिउज बाजेट फिल्म माने मिडियाफोरनि एबा मोनसे मा होनना बुङो आर्टिकेलखौ जुदि फल' खालामोब्लाथाय जोङो बाजेटखौ बेसेबां नुनो मोन्दों एक्चुयेल फिगाराथ' बिनिसाय बांसिन बावसो जानांगौ माने अफिसियेलि जिथु फिगार बे ओंखारबोआखै बाजेटनि बाट थेवबो नोंथांमोना इमाजिन खालामनो हागोन जे 2900 क्र'र नांनाय फिल्म बेबो माने 100-200 क्र'र नङा 2900 क्र'र स' माबायदि जानांगौ बे फिल्मा एकदमबारे इमाजिनखौनो खालामनो हाया आरोना बिराद माने भिजुअलफोराबो फेन्टास्टिकनो स' बेखौ जोङो दिनै एक्सपिरियेन्स खालामनो थांनायदों जायनि टिकेटखौबो जों दानखाबाय अनलाइनावनो नैला जों दोङो मिस्टार दिक्साबो थांगोन जोंजों दिनै इन्जय खालामगोन बिथाङाबो 3D फिल्मखौ चस्मा लागायनानै स' बे फिल्मखौ डाइरेक्ट खालामदों हलिउडनि सासे फेमास डाइरेक्टर मिस्टार जेम्स केमेरुना बिथाङा फिल्म डाइरेक्सनाव ओरैबायसा माने आखाइ दं बिथांखौ दिनैसिमबो मोनासवाखै बेलेग डाइरेक्टरफोरा ओरैबायसा टेलेन्टेड डाइरेक्टर माने जेम्स केमेरुन होननाय हलिउडनि नोंथांमोना गुगल सार्च खालामबाबो मोनथिगोन गाइस नै थांगासिनो अवतार इज वी आर कामिं स' गाइस जोङो फाइनालि तामुलपुर मोनफैबाय ओमफ्राय जोंनाबो बै नै जोंना ओमफ्राय खियरखौलायनाय लोगो बिथां बिरखां नेगासिनो जोंखौ थांनो थाखाय नैला आंहा गाखोबाय थांनोसै गाइस जोङो फाइनालि मोनसिगोन तिनिआलि रङियानि बारा थांथ'ला आरो नै पुलिसजों हमजानो गिनानै हेलमेट खालामबाय 1000 रुपये नहीं बढ़ना है तिनिआलि मोनबाय जों गाइस तिनिआलि रङिया तिनिआलिखौ बारबाय नै दा रेलवे गेटखौ क्रस खालामसिगोन लासैनो सहैगासिनो डेस्टिनेसनसिम स' नैबे रङियानि रेलवे पासिं गेट दा जों थांगोन बाहाय खना जानानै सिनेमा हलसिम जोङो मोनसे स्टेशन थांनाय रेलवे क्रसिं गेटखौ मोनबावबाय
रङिया जानानै स' बिथिं थांबासो जों माने सिनेमा हलखौ मोनगोन आरो ना मोनबाय जों सिनेमा हलखौ नायला बिथिंबो गोदोर गोदोर आखराव लिरनाय दङ अबतार एन्ड इउ सी नैबे जाबाय रङियानि सिनेमा हल दि लाइट गोल्ड सिनेमा स' बेयावनो जों नायनो फैदों दिनै स' फाइनेलि जों मोनफैबाय सिनेमा हल ओमफ्राय एसे मा होनना बुंगोन दा फ्रेस जादों जोङो लेमन जों स' बिथिंनो जोंना सिनेमा हला नै स' बिग 3D सिनेमा हल बेयावनो जों फैयो सिनेमाखौ नायनो नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय दा जों फ्रेस जानि समा जाथ'वाखै बेनिखायनो जों दसे सम नेनांगोन समा जाबाथाय जों हाबनानै नायसै फाइनेलि जोंना मोनफैबाय जेकलमेना डिक्स सोरनोबा नांगौबा नै फरायना लाखालै समेनसबखा यस स' फाइनेलि जोंना हाबनो सम जासिगोन नायला सिनेमा हलाव नैबेसिम जों हाबनानै नायहैगोन इट्स लाइक नङा नोंथांमोना स' बेयावनो जों हाबनानै नायहैनोसै मानसिफोर फैगासिनो गाइस एभेलेबल मानसि जिथिंबो आर इउ एक्साइटेड Yeah, man. गाइस सुपार एक्साइटेड नांबाय लाइनाव नै फाइनेलि हाबनो नागिरदों जोङो हाबनो नागिरदों जाबाय क्लासा guys finally जों हलनि सिङाव फैबाय नङा होमबा are you excited guys yes heavy excited are you excited hello no response फिलहाल बिजि दं बिसोर सानैया so नैबेनो जोंना फिल्म हला So guys, finally interval जाबाय नायनानै जोबोद इन्जय खालामगासिनो माने भिजुवेलफ्रा ओरैबायसा मोजां ना माने खनसे नायबाथाय नोंनि खुगानिफ्राय माने वाह होननाय ओंखारगोन so it's really visual treat जायखौ बुंजागोन ओरैबायसा मोजां बानायदों भिजुवेल्सफोरखौ माने VFX एकदम मोनसे क्रिएटेड वर्ल्ड कम्पिउटारजों बानायनाय बायसा मोननाय नङा आरो नोंथांमोना माने जेनेबा बिदिनो मोनसे वर्ल्ड दंखायो बिदिसो सानगोन गाइस ब्रेक जादों ब्रेक जों जादों पपकर्न जों कफि नामा इट्स अ ब्रेक टाइम गाइस सो गाइस फिल्मा दा बावैसो जोब्बाय नायनानै मारै नांखो so it's completely magical film नोंथांमोनखौ आङो नायनो थाखाय रिकमेन्डेड खालामदों नाय आरो रियेल सिनेमा माखौ बुङो नोंथांमोना एक्सपिरियेन्स खालामफैयो so it's really a good cinema नोंथांमोना नायनानै जोबोद मोजां मोनगोन so नाय बे सिनेमाखौ Preety how was the film कैसा लगा झकास Completed movie. रोना आ गया देखो रोना आ गया it's a complete movie and it's a cinema नाय जोबोद मोजां सिनेमा No little bit of hero. say There is no little bit of hero. It is complete visual experience visual खौ मा बुंगोन visual खौ ओरैबायसा एक्सपिरियेन्स आरोना visual आ so नोंथांमोना सुबिदा मोनोबाथाय 3D आव नाय खिन्थु 3D आव नायबासो नोंथांमोना असलि मजाखौ मोननो हागोन सिनेमाखौ नायनानै ओंखारबाय आरो नै बेसे भिर दंबावो जोंहा नाइट श'नि थाखाय नै नायलाय बेसे मानसि आरोबाव दा लास्ट नाइट श'नि थाखाय 6:30 नि केडी या फिल्मखौ माबोरै नांगौ खनसेबाव बुंदो जोबोद मोजां एकदम इट्स अ टोटली कंप्लीट मुभि बढ़िया मस्त माइंड ब्लोइंग नोंथांमोना मायाव नायनो थाखाय रिकमेन्ड खालामगोन 3D only 3D एक्सपिरियेन्स स' नोंथांमोना 3D आव नाय अब्लासो रियेल एक्सपिरियेन्सखौ मोननो हागोन सिनेमाखौ बोलो कुछ मारै नांखो मजा आया देख के. स' बिनि थाखाय बेनोसै आंनि ब्लगा